दिनै 2 एप्रिल 2022 लाइमोन सोरां एकाडेमिनि जे थांनाय 2025-26 बे सोलोंथाइ समनि HSLC आनजादाव जायफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों फरायसाफोरखौ जोङो बरायनाय हाबाफारि दिनै खुंदों। बेयो खोब गाहामैनो गाहाम खुंफुंजानो जाबाय आरो देग्लाय मोनसे स्पेसियेल जोंनि थाखाय लाइमोन सोरां एकाडेमिनिफ्राय 100आव 100 नाम्बार लाखिनो हादों सानै जोंनि फरायसाफ्रा। बे फरायसाफोरनि थाखाय गिबि गासै लाइमोन सोरां एकाडेमिनिफ्राय 20 खेब HSLC आनजादाव फरिखा लिरबाय। दा बेनि गेजेराव देग्लाय 2022 मायथाइयाव गिबिथारै मोनसे आयदायाव 100 नाम्बार थायो। बे 100आव 100 बेबायदि नाम्बार आवग्रिनो हानाय जोङो दिनै फरायसा मोननो हादों। बेनि थाखाय जोङो खोब गोग्गानाय मोनदों लाइमोन सोरां एकाडेमि सामलायगिरि जानानै आरो फोरोंगिरि बिथांमोननि जानानै। दा आङो बेखौ नोंथांमोन रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखौनो आंनि गोसो खुसिजों फोरमायहरबाय आरो जों दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बरायनाय हाबाफारियाव जोंनिनो ओनसोलनिनो मानव चिरां जिल्लायाव बिथाङा साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसार बिबान लानानै खामानि मावनाय बिश्वजित नार्जारी सारखौ गाहाय आलासि हिसाबै जोङो दिनै जायफोर फार्स्ट डिभिजन पास जानांनाय फरायसाफोर बे बिथांमोनखौ इयुन जिउआव माबायदियै गावनि जिउ राहा खालामनानै लानांगौ बिनि बागै गेबें आरो गुवारै मानगोनां सारा गोबां साजेस्ट खालामलांबाय। बिथांनिसिमबो आङो बे समाव साबायखर जासिबाय आरो फैबाय थानाय जे HSLC आनजाद नेक्स्टआव जायफोर होगोन बिथांमोनहा खोब गोसो होनानै बिथांमोनहा फरायनानै दंबाय थायो आरो साबसिनै जोङो रिजाल्ट मोनगोन होननानै आसा खालामनो हायो। गोजोन्थों। सारा माबा होनगोन नामा? सारा होनला जाबाय दे।